सारेन्डार हिसाबै जों माबायाव थादोंमोन नांगोलावनो नांगोलनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोनैनि थाखाय जों दा सारजों फैबाय आरो सारखौनो देरहागोन बायदि मोननानै जों सारजों दा माने थाफाबाय आरो सारजोंनो नांगोलखौ मानो एरायनानै फैखो जों जेबो अनसुंथाइ मोनाखै गोदो बिराद गोबाव जाबाय जों थानाया बिनि थाखाय जों फैबाय देरहागोन बसुमतारी नोंथांमोन जेबो सुबिदा जायाखै गोदोनिफ्राय जोंखौ ओंखायनो जों बेयाव फैबाय बिदिनो साबेसे फैदों जों दिनै गासै बुंनो थाङोबा जों 18 जन नोंथांमोननि नोजोराव नैबे फिथाइखौ सोर देरहागोन आंनिबाथ' सारानो देरहागोन नैबे साराखाथियाव दौरै सारानो देरहागोन 100% नुखाबाय आरो जेरावबो माने सारानोखासै बिपिएफनि दोहौ जाना दोहौआथ' बिराद खम जाबाय नायनायाव दा बिराद खम गैथारला बुंनो थाङोबा बिराद खम रायजो राजाफ्रा मदद होला रायजो राजाफ्रा मदद माने बिराद खम नुबायथ' जों खम नुनायखायनो जों ओरैनिफ्राय फैखाबाय जों बेयाव सारजों फैखाबाय जों बिराद खम जाबाय दा देरहागोना खाथां बिदिबा खाथां 100% इउपिला